बे सिन्दुरा जों मानो लानाय जायो बे जाबाय आं बेबायदि ओमफ्राय दा इयावनो बुंलायगोन सोरबा सोरबा सिन्दुर लानायाबो खारदों होननानै खारनाया खारदों अब्लाबो माने सिन्दुरनि बेलायावसो होनदों आरो आङो हाबा जानानै बे हौवानि सिनायथिखौ लानो लाजियो बा फटाखौ लानो लाजियो बा मानोथो हाबा जानांगौहाय न'आवनो इदिनो बुरि गारना थाबाबो जायो दस सानसे समाव बुंदोंमोन आगै आंनि जिउआवबो गोबां दुखु दङ आरो बे दुखुखौ आंनो मोजाङै फारि फारि उनाव फोरमायगोन होननानै हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय माइ गायनो ओंखारलायबाय लोगोफोरनो फुङावनो सानफ्रामबो बे माइ गायनायानोसै आरो दासान्दि माने माइ गायनायानो गायनाय आरो लोगोफोरना ओमफ्राय माने दिनै माने सोरानाव गायनाय जायो न'नियाथ' मैयानो जोबखाबाय ओमफ्राय जोबखाबाय माने दंबावो आरो ओमफ्राय दै गैयिनि थाखाय माने गायनो हाथ'वाखै न'आव ओमफ्राय दिनै सोरानाव गायनाय जायो नायनोसै ओमफ्राय लोगोसे नै साथाबो लाखाबाय साथायाबो बायबाय लोगोफोर दाखालिनि बार बारनायाव थिगसे बार बारनाय अखा खोरोमलाबायनायाव साथाया बायनानै खेंखाय जाना दं नै लोगोफोर ओमफ्राय पुरा रेडि जाजोब्बाय आरो दैलांनि माने ड्रेस पार्टि ओमफ्राय थ'दो होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै फिसालाया मोजां नाय आरो फिसालाया सोगाबथारनाङा बिमा गैयियाव फोथार मोनफैलायबाय लोगोफोर दिनै माने आइ बिखुनजो रांगावलि लाहानावसो गायगोन आरो ओमफ्राय मैया माने खावसे गायखादोंमोन बेलासियाव आं मैया फैयाखैमोन नालाय ओमफ्राय बारा गैला लोगोफोर हाथारसिगोन मालाय इसा लोगोफोर मालाय जावायबावलायनासो गायबावो नै आइ बिखुनजो रांगावलिया पात्ता मोना नै थल' मैया बेसेबा बुरजा फुदो लागाव इखिनि गायथ'नाय नोंसोर मैया ओरैहाय आं फैयावनो ग्लामहैनो हादोंस' बोथोराबो साननैसो मैयानिफ्राय बिराद मोजां ना बार खोलो खोलोनो मा होनदो हा ए गाबोन फुगोन ना जोंहाबो ओमफ्राय नै खिनिल'सै नै लोगोफोर फुङावनो हालांगोन ना हालाङा नायनोसै र' नो फुहोबायबो गायहोबायबो आइ बिखुनजो रांगावलिया देन्जारसो नुवाखै एसे बुरजा गायहोनानै आरो नै फुहोबावबायसो थाम थुमनो ओमफ्राय साहा लाबबाय आरो लोगोफोर साहा लोंहैनोसै दायो लोगोफोर मा फिथा लाबखो आइ बिखुनजो रांगावलि लाहा फैहाय दा खानो हागोन साहा लोंनाया सिगां लोंनाय जानाया इखौलाय मानो दा खानो हागोन ना जि बोरैबाखाहाय बिखुनजोनि गियाना जानायनि लोंनायनि टाइम मोनलायबाय ना मादै अखानायबा बि टाइम मथे टाइम जानाय लोंनाय ओमफ्राय नै आइ बिखुनजो रांगावलिया माबा फिथा देना लाबोदो नै खये खथे मालपुवा जासाबलाबायनोसै उखैनायाव हामनो नांदो ओरैबायसा मोजां लोगोफोर बोथोरा बार खोलो खोलो गायबायल'था फुबायल'था आइ बिखुनजो रांगावलिनियाव ओइ आइ बिखुनजो ओरै नाहर एसे ओरै नाहर हाय होनहर हाय माबोरै मोनदो दैज्लां बोथोराव नै मालाय दैज्लां बोथोरावनो गायनो फुनो बानानै मालाय नै रसमा ब्रह्मआ खारलायबायसो नै बेलेग हौवाजो नों खारगोन ना खारा आइया आवाखौ गारनानै खारनांगौ नै मालाय मस्थ' माबा फेसबुक इउटुबनि रानि कमेडियाननि मास्टार खारबावबायसो मालाय बिनो नुनायावबा खारथावथावा नुयो आरो ओमफ्राय इफोरबायसायासो सिं माबोरै जाखुमाना थायो आरोना ओमफ्राय आइ बिखुनजोआ मा होनो इनि सायाव नोङो मा होनो उन्दुनो ओंखारदो सिगांथ' दा बेलासियाव उन्दुगोन नोंहा बै खारनायफोरनि सोमोन्दै मा बुंगोन आइया मा बुंबावगोन दा बायदिनि हिनजावफोरालाय प्राइभेट स्कुलाव होदों मबाइल हौवाफोरनिफ्राय लादों रिसार्ज सोदों एमपि सोदों ओमफ्राय नाम्बार जादों ओमफ्राय मा जानो बे दैज्लां बोथोराव खारनानै सोर गायगोन सोर फुगोन आजिखालि गायाबाबो सरकारनि माइरंआनो थेर फैयो मासै मास
गांसे गांसे राननायाव थांगोन नोंथिं 1.5 लाखनि टेनसा माबानो बेसेबा सोर गस्ला होगोन नोंनोलाय होगोन आरो आइ आफा मामाया मामा फैया होनदों नामा जोंनिखै हा आंनि गेलेमनायबो नङा इसे होखाजोबदो नालाय नंगौ फैबाय होमबालाय मा गायनांगौ मा फुनांगौ गस्ला गांसे गांसे मोननायावलाय मामा फैनायावलाय आना दाखालि रानना होनाया अबेयाव मामाया इदि गस्लाखौ होयो नामा मामानि गस्लाखौ नायनोसै सनिबारै माबायदि होयो हिनजावसाफोरनो हौवासाफोरनो नायनोसै जोङो माइ साइ गाया एख' डाइरेक्ट थांनोसै ओमफ्राय थांनानै माने माबायसा गस्ला होयो बेसे दामिकनि मामाया नायहैनोसै लोगोफोर जोंनिखै माने मामा फैया होनदों सालबारियाव आरो नायदो नै लोगोफोर माबार ओंखाम ओंख्रि संनानै माइ गायनो थांनो नागिरनाया गेसानो जोबनानै ओंख्रि ओंखामानो मोनस्लाबासै आंना लोगोफोर नै फेथेंनानै एकदम खंख्राय खंसि थालायाव थानाय माखाखौबो फेथेंलायनानै संबाय आं लोगोफोर नै जेने थेने इसे गोदौबानो जासिगोन दिनैनि ओंख्रिया लोगोफोर जाब्बा जुब्बानो माने लोगोफोर आङो थालिर जालु ओंख्रि संदोंमोन आरो बेयावनो माने गेसा जोबना होनानै बिराद प्रब्लेम आरो दा लाबखानायबो गैया नालाय लोगोफोर ओमफ्राय नै जेने थेने इसे मोनदाब जाबाबो जासिगोन सान्दुङाव थायै थायै मोखांफोरा एकदम सोमले सोमला जालांजोब्बाय लोगोफोर अब्लाबो माने फथा मोनसे लाबानो बिराद गोजोननाय मोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय दासान्दिथ' जों बिमाया बिराद सिन्दुर फथानि दावराव जागासिनो दंना ससियेल मिडियायाव थारैनो नंमारगौ लोगोफोर आंहाबो माने सिन्दुर मोनसे थुलाङाबाथाय बबावबाफोर थांबाथाय एकदम गावखौनो गाव बोरैबा मोनना लायो आरो महरफोरखौनो माने फथा फोनाबाबो नै गाहायाव फोनाबाबो बिराद लांदां मोनो माने सायावल' फोननानै माने गाहायाव फोनालासिनो थानो आंहा गोसोआनो माने गोजोननाय मोना लोगोफोर दाबो नै जाखां लोंखां माइ गायनो ओंखारबाय आरो ओमफ्राय माने दुगैनायावनो आथा गैबाङामोन लोगोफोर माबाया फथाया ओंखायनो माने फथा एसे लास्रोनानै होख्लायलांसै आरो दायो डिउटियावहाय लोगोफोर इनिफ्राय माने थारैनो नंमारगौ आरो जों दा हाबा जानाय मानसिया सिन्दुर फथा फिसायानो जा गेदेरानो जा जोङो माने लाथारनांगौ आरो ना नङाबा बोरैबा मोनो जों दा हाबा जानाय मानसिफोरा सिन्दुर लायाबालाय हाबाखौलाय मानोथो जाखो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय बिनानाव रसमानि फारसे बहुत बिमाफोरा माने बुंदों आरो माने सिन्दुरनि सोमोन्दै बहुत माने खोथा बुंजादों आरो बिथाङाबो माने सिन्दुरखौ इसेबो लाद्रायामोन नालाय आंथ' सानोमोनसो बिनानाव रसमाखौ हाबा जादोंना जायाखैबा मा एसे मोजां ओरै होननासो भाबियोमोन आं नै दासो माने भाइरेल जानायावसो आं मिथिबाय आरो बिथाङा हाबाबो जानाय गथ'बो दं ओरै होननानै आंथ' बांद्राय मा होनो फेसबुकफोराव बांद्राय आङो नायबाङा नालाय लोगोफोर बांसिन माने इउटुबखौ आङो नायो ओंखायनो माने रसमानि सोमोन्दै बांद्राय मिथिया ओमफ्राय दा भाइरेल जानाय लोगो लोगोनो माने रसमानि सोमोन्दै मिथिबाय आरो हाबा जानायसो गथ'बो दङ ओरै होननानै मिथिबाय आरो लोगोफोर बेनिफ्राय माने बिथाङा माने बिराद सिम्पोल थायोमोन आरो खोमायावबो जेबो सना गाना ओमफ्राय गोदोनायावबो गाना जेरावबो आखाइ साखाइफोरावबो माने हाबानि कुनु हाबा जानायनि नेरसोन गैया आरो माने सिख्ला बायसा एकदम स्र' थायोमोन आरो ओंखायनो माने आंबो हाबा जानाय होनना सानामोन बिनानावखौ ओमफ्राय दासो माने भाइरेल जानायखाय हाबा जानाय होननानै आंबो मिथिना मोनबाय ओमफ्राय बुहुद जों दा बिमाफोरा बुंदों आरो इउटुबफोराव माने माबाफोरा जों बिमा माहारिफोरा बुंदों आरो दायो माने सिन्दुरखौ फिसाबाबो गेदेरबाबो लानांगौ ओरै होननानै थारैनो नंमारगौ आंबो माने बेखौनो बुङो सिन्दुरखौ फिसाबाबो गिदिरबाबो सिन्दुरखौ लाथारनांगौ आरो जों दायो हाबा जानायफोरा मेन देलायनायानो मा आंनि थाखाय सिन्दुर फथा लोगोफोर सिन्दुर फथाखौ लानो मोनदोंबाथाय माने आंना जाबायसो देलायनाया लोगोफोर माने सिन्दुर फथाखौ लानो मोनाबानो देलायनाय बायसा मोना आरो जोंनियाना लोगोफोर ओमफ्राय गुबुनफोरा मा सानो मिथिया आरो ओमफ्राय बिथां रसमायाथ' सिन्दुरखौनो लाखाथारामोन फिसायाबो लायामोन गेदेरबो लायामोन आरो ओंखायनो माने सोरजोंबा बेफोरबायसा दा गावनो गायनानै लाबाय जेला फुफिनजायो आरो बुहुद मानसियानो बुंदों आरो दा रसमा बिथाङाबो बुंलांबाय गोसोआ थिगै थाबानो जायो मा सिन्दुर लालायनांगौ मा लायनांगौ आं माने गुबुन हौवाजों खारा माया ओरैनानै बुहुद बाथ्रा दान्थे बिदान्थे जालायबाय थादोंमोन आरो सिगाङावबो ओमफ्राय दायो बिथांखौ मा बुंबावनो आरो मा साननानै मा बेफोरबायसा खारलांखो मा कारननि थाखाय जोंबोथ' दा मिथिला ओमफ्राय दा मानसिफोरा
होदों आरो हौवाखौबो माने रुखु रुखु मोदै गलायनाय गाबनानै फैफिन नों बहा दङ ओरै होननानै बिराद दुखु फोरमायदों आरो हौवायाबो लोगोसे इनिफ्राय लोगोफोर आङो जोबथायाव नोंथांमोनजों एसे नोंथांमोननि कमेन्ट मोनसे फोरमायनो होननानै सानदों आरोना जिहेतु मोनसेल' नङा आंनाव कमेन्टआव मोननै मोनथाम बार खनथामसो फैनाय जाबाय बेफोरबायदि कमेन्टआ माने बे रसमा आगै जे आं बारा नामखौ बुंनो रोङाबाबो जानो हानाय नोंथांमोना गोरोन्थि दाबुजिदो जिहेतु आङो आगैनि भिडिअखौ एसे नायनाय जायो आरोना समजों लोगोसे नाथाय बाराबो नायबाय थानाय जाया ओमफ्राय दामानिथ' आरो खोब भाइरेल जागासिनो दङ बिथां आगैया मा होनबावनो लोगोफोर आं सिगांनिफ्रायनो फोरमायगासिनो दङ नोंथांमोननि खाथियाव जिहेतु आङो बारा बेफोरनि फालै माने भाइरेल भिडिअनि फालै आं नायनाय जाया आरोना नाथाय कनजिता आगैनिखौ आं एसेमान नायनाय जादोंमोन दाखालि साननैसो ओमफ्राय नायोबो आरो नायाबो नङा कनजिता आगैनि भिडिअफोराथ' मा होनबावनो आरो आंनि बेलायाव बारा मिनिंफुल माने संसारनि बारा मोजां भिडिअ बायदिथ' आङो मोनखाया बेलेगा मा सानो आगैखौबो आं गाज्रि बुंनो थाङाखै ओमफ्राय रसना ना रसमा आमि रसना ना रसमा ब्रह्मनो आङो इउटुबाव नायदों अब्लाबो फिसाजोनाव सोंबाबाय आरोना फिसाजोआ खोब नायो बे आगैखौ मोजां मोनसोगारो आंबो मोजां मोनो जिहेतु बांसिनानो मोजां मोनो बे आगैखौ आगैनि आव फाव एक्टिं राव गासिबखौबो मोजां मोनो आरोना बेनिफ्राय बिथांनि खाफालावबा मा लिरनाय दंमोनथाय हरखाब बोरैबा माने एक्सिडेन्ट मोनसे जागासिनो दं एक्सिडेन्ट मोनसे जालांबाय आरोना बेफोर जाबाय हरखाब बोरैबा जालांनाय एक्सिडेन्ट आरो ओमफ्राय मानिबा जाहोनाव दा माने हाजबेन्ड वाइफ मानिबा भुल बुजिनि जाहोनाव खारलायलायनाय माने जालायलांबाय जिहेतु आगैया खारदोंना मादोंना दाबो माने रावबो हमनो हायाखै अबाव दंहैयो बेखौबो हमनो हायाखै मानो होनबा बे रसमा आगैखौनो लानानै बे रसमा आगैया एसे सिख्ला गोरलै स्टाइलाव थायोमोन आरो सिख्लायाथ' सिख्लाखा बे आगैया बारा गिदिरथ' नंखाया बे सिन्दुरा आंना खिन्थु दिनै बांसिन दाग्लाग्लाम जालायलांबायहाय लोगोफोर मिनिनाङा आरोना माने दुगैथ'वाखै नालाय आंहाबो जा जगार खालामगासिनो दं फिसाजोनि दुगैबा स्रां जागोन एसे बारा लायो नालाय खिन्थु इदि फुदला जोबना फैबाय आरो गाज्रि मोननाङा जायहा जेरै स्टाइलाव लायो खिन्थु दाग्लाम लाबाबो मोजांबावसो माने खिन्थु हौवा थानानैबो जे बे टिलिकि लानानै एकदम जोख्लोबलायनानै स्टाइलाव माने मा सिख्ला गोरलै बायदि थानो नागिरोना बेफोरबायदि स्टाइलाव थानो नाङा आसलते मानो होनबा हाबा जानानै बे हौवानि सिनायथिखौ लानो लाजियोबा फथाखौ लानो लाजियोबा मानोथो हाबा जानांगौहाय न'आवनो इदिनो बुरि गारना थाबा जाय दसं नंगौना नङा नोंथांमोन आंनि बुंबाय बायनायाव जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो आरोना सानसे समाव बुंदोंमोन आगै आंनि जिउआवबो गोबां दुखु दङ आरो बे दुखुखौ आं नोंनो मोजाङै फारि उनाव फोरमायगोन होननानै थारैनो लोगोफोर मा दुखु दंमोन दिनैसिमहालागै आङो सोंखांनाय जायासै समबो मोनासै मिथिखायोना संसाराव हाबनाय लोगो नङा होमबा आइजोफोरा बयबो मिथिगौ अब्लाबो दा जेरावखि थाया मानो आब' मोजाङैल' था आरो दाथ' जेनेबा मा भिडिअ होनो मा कन्टेन्ट लाबोनो इदि जादों आंबो बिनि सायाव जेनेबा खोन्थाहरदों जेनेबा भिडिअ बानायाखै मानो इदि होननानै आरोना ओमफ्राय दा आङो माने बयबो एखे इउटुबारफ्रा गासिबो एखे इदि होनजास्लायस्लाय मानो खालामनानै खिन्थु अब्लाबो आंहा मोनसे माबा दङ डाउट दङ बेखौ क्लियार खालामना होनि आरो माने जोंबो इउटुबारबाबो नोंथांमोन बायदिनो मानसि जेनेबा इउटुबाराल' बे खारलाय लालाय जेनेबा सोरजोंबा दोनखारलांलाय दावराव दावसि जायो बेबायदि नङा खना खनला गोबां बुहुमनि मानसिफोर दङ बिसोरखौबो जोङो निउस चेनेलाव गोबां नुनो मोनो आरो आंबो बिनि सायाव गोबां मेसेजबो होदोंमोन आरो सानसे समाव रसमायाबो होदोंमोन आरो खिन्थु बुंखादोंमोन इयो बयनिबो जिउआ एखे नङा होननानै आरोना थारैनो लोगोफोर मा रिजननि थाखाय दा जोङो रावबो मिथिया गावबागाव पार्सनेल मेटार बियो जोङो रावनि पार्सनेल सिङाव थांनानै नायहैनो रावनिबो पार्सनेल मेटाराव जोङो हाबनानै नायहैनो जोंहा मा मोन्थाय गैया आरोना लोगोफोर स' बेवहाय आङो बेखौनो बुङो कि जेनेबा गासैजोंबो रिजायनायखौ नोंथांमोना दोनथ' गासैबो हिन्जावानो एखे बेबायदि नङा बुहुमाव बेबायदि गोबां हिन्जाव दङ जेनेबा हौवानि दुखु सुखु लोगोआव थाफानानै हौवानि जेनेबा किसुमान माबाफोरखौबो सहायनानै थांनानै थाग्रा आइजोफोर दङ
आरो ओरैबायदिबो दङ किसुमान माने आइजोफोरा हिन्जावफोरखौ माने आइजोफोरा हौवाफोरखौ गादबनानै दोननायबो दङ बुहुमाव गोबां रोखोमनि दङ ओंखायनो जोङो रावखौबो जेबो बुंलायनानै दुखु होलायनो गोनांथि गैया आरोना गावबागाव लाइफ गावबागाव जिउ गावबागाव संसार गावबागाव न'खर गतिके लोगोफोर रावखौबो जोङो बेजों रुजुनानै बेबो एखे बिदि होननानै न'खराव दावराव दावसि जानो नाङा आरोना आं बेखौनो बे भिडिअनि गेजेरजों बुंबाय फोरमायबाय आरो सोरबा सासेया जुदि बेबायदि मावदों आंबो मावगोन होननानै देखायनाय बेबायदिथ' चेलेन्जखौथ' मालाबाबो दाना मिथिखायो बेबायदिनोबा न'खरा संसारा बरबाद जायो होननानैहाय बिबा न'खर संसारा बायलाङो गोजोन संसार गैयि जालाङो नङा होमबा गतिके गासैबो बि केयारफुल